हाय लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो गिबियावनो फिन खेबसेबाव आंनि गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोन गासैखौबो बरायनाय जासिहरबाय गोबाङानो मिथिनो लुबैदों जों बबे जायगानि बबेयाव थायो मा मावो सो आं दिनै सोंनाय आरो फिननायनि भिडिअखौनो लाबोनो सानबाय आसा खालामो नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन आं जुदिहाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो नायलांबाय थादो जोबजासिम थौदो भिडिअखौ जागायनोसै गिबियावनो सोंदों एसबी प्रडाक्शन मा एसे मोजां भिडिअ खालामदों बाजै गावदां थेंक इउ फंबाय नोंनि गामिया बाजै गाज्रि मोनाबा गामि सोंनायावलाय मानोथो गाज्रि मोनोना जोंनि गामिया डिस्ट्रिक्टआ जोंना सनितपुर गोलैयो ओमफ्राय गामिया जोंना सारिदुवारनि एराली लगा होनो आरो गामिखौ ओमफ्राय सोंदों ब्रेकआप क्रिएशन माथो गुमैयाबो मोजां मेथाइ खनो एसे खनो बाथरुम सिंगार बाथरुमाव हाबै दुगैबा खनो आरो गोजां बोथोराव बांसिन ओंखारो गोजांनायजों एसे खनो आरो बिदिनो सनातन बर'आ सोंदों मा जायगानि आब' नोंसोर आं खिथाखाबाय माखासे सेम कुइसनफोरखौ आं लाजोबनाय जायाखै जिहेतु एखे कुइसन नालाय भिडिअआबो गोलाव जागोन बेनिखायनो आं एखेखौ माने खनसे जायखिजाया मोनसेखौ लानानै फिननाय होबायानो गासैनिखौबो माने मुं लानानै फिननाय होनो हायैखौ गाज्रि मोननाङा आङो सारिदुवार हालामनि एरालगा गामिनि ओमफ्राय सानाय बसुमतारिया सोंदों आब'आ मेथाइबो खनो नामा औ आं मेथाइबो खनो माखासे फिल्मफोरावबो आं खनबाय मोननैसो दायो माने देग्लाय बोसोराव एकदम गेप जाबाय आंहा बोरायजों थाबा फैनांबायना बेनिखायनो ओमफ्राय कृष्णल बर' सोंदों लांगा दख'ना मानो गाना आब'आ लांगा दख'नाखौ आं गानो न'आव थाबा आं लांगा दख'नानि अनगायै जेबोखौनो गाना नाथाय ओरैबायदि सिटुवेशनाव हठात फैनाय जाबाय आं दख'नाखौ गांनैल' लाबोनो मोनदों ओमफ्राय दाखालि थांबावदोंमोन बैसागुआव खिन्थु माने माइरं लाबोनाय जाबाय माने दख'नाफोरा लाबोनो एसे जायगा नांगौ नालाय आं लाबोनाय जादिया स' बेनो आरो राजेन बर'आ सोंदों हारसा नामा गुमैया हारसा नङा बर'आनो नाथाय माने बिसोरनि न'खराव आइ आफा आरो खाथि खालानि मानसिफोरा रावबो माने बर' रायलाया बिसोरनि गामियाव आरोना दासो साफा सानै गुबुननिफ्राय बर' राव रोंनाय बिहामजो थाङै एसे माने सोलायनाय फैदों आरो दासो गामिया स' अब्लाबो बर' मिडियामाव फरायनानै जेसांखिनो हागौ गावनि बिमा रावखौ सोलोंबाय आरो गुमैया ओमफ्राय सिंगल लन्डा नोंना हौवाया मा हारिनि आब' बर'आनो फैलाव बसुमतारिया सोंदों बांगाल नामा नोंना हौवायानो बांगाल बायदि नुयो नामा हारसा बायदि नुयो ओमफ्राय ना बांगालबो नङा हारसाबो नङा हासबेन्डआ बर'आनो बसुमतारी टाइटेल माने प्राय बांसिन फैदों आरो हारसा नामा हौवाया बर' नङा नामा होननानै प्राय कुइसनानो एकदम बेनो आरो बांसिन बुंनो थांब्ला कुइसना स' बर'आनो दै हारसा नङा जास्ट रायलायनाया जायो खिन्थु प्रनाउन्सियेसना एसे प्रब्लेम जायो नालाय ओंखायनो एसे उसुबिदा मोनो खोमा हारसाखौनो बांसिन रायलायो आरो अब्लाबो आंजों बर'आनो रायलायो प्राय ब्रेकआप क्रिएशन गुमैना आथिङा मानो लेंग्रा माबाफोर जादोंमोन नामा औ गुमैया गावसोरनि अन डिउटियावनो लेट्रिनाव गोलैनानै माने आथिङाव गाज्रियैनो जखम मोनदों आरो रोदा जदों मेन रोदायानो जदों आथिंनि बे आफाथालानि गोजौनि रोदाया ओमफ्राय अपारेशन जाबाय अपारेशन जाखांनानै दा मोजां सिटुएशनावनो फैहांबाय आरो लासैनो
स' नोंथांमोनाबो प्रे खालाम थाबैनो हामथों देवेन कारजिया सोंदों दीदी सिलीगुड़ी पे क्या काम करते हो कुछ भी तो नहीं करती हूँ बस हस्बैंड के साथ रहती हूँ हस्बैंड थोड़ा सा वो प्रॉब्लम हुआ था एक्सीडेंट हुआ था तो हस्बैंड के साथ आई थी तो यही पे रह रही हूँ हस्बैंड को देखभाल कर रही हूँ बस ही मोसे बसुमतारिया सोंदों गुमैया मा मावो आब' गुमैया डिफेन्सआव मावो SSB आव सेम कुइसनखौनो बांसिन एसामिस नामा नोंना बोराया सेम कुइसन आरोना आं खिथाखाबाय स' आं रिपिट खालामला गाज्रि मोननाङा रिका बसुमतारिया सोंदों सरि एलबाम बानायनायाव आंबो दंमोन माने आं भालपुं आइबियाव भिडिअ खालामदोंमोन ना बेयाव आरो ओमफ्राय नों बहा हाबा जाखो खोन्थालाय आंनि बिमानि जायगासो बियो आच्छा आङो आंनि मेन न'आ डिस्ट्रिक्टआ सनितपुरानो मेन न'आ आंना राङापारानि जुगिबिलाव आरो ओमफ्राय आङो सारिदुवार हालामनि एरालिलगा गामियाव हाबा जाफैदों बस मिक्सारा सोंदों मेथाइ रोजाबखायो नामा आब' नों औ आं खिथाखांखाबाय आं मेथाइ रोजाबो देरहासात नार्जारिया सोंदों नों बहा हाबा जादों सेम कुइसन आं खिथाखांखांबाय आङो सारिदुवारनि एरालिलगा गामियाव हाबा जादों पुर्णिमा बसुमतारिया सोंदों आब' नों ख्रिस्टान ना हिन्दु माथो सिन्दुर फोननाय नुवा आब' नोंखौ आंथ' प्रायानो फोनो भिडिअफोराव खिन्थु नोजोर थाङाखै खोमा आं हिन्दुआनो आरो बिथाङानो बुंबावदो आब' बिदिनो लाबोबाय था नोंसोरनि भिडिअ नायनानै मोजां मोनो थेंक इउ बिनानाव थेंक इउ स' माच ओमफ्राय गोमसार बर'आ सोंदों गथ'फोर लादोना लायाखै लाथ'वाखै गैथ'वा दासान्दि जोंहा खुदिया गैथ'वा आरोना SS फेमिलिया सोंदों आब' नोंनि गुमैया मा मावो आं खिथाखांखाबाय गुमैया डिफेन्सआवनो मावो SSB आव सेम कुइसन आरोना गुमैया मा मावो स' आं दहायनो खिथाखांखाबाय आं माने बारे बुंफिनबाय थाला गाज्रि मोननाङा दे गासैनिबो मुं मख'नानै आङो रिप्लाइ होनो हायिनि थाखाय आं निमाहा बिबाय स' बेखिनियानोमोन दिनैनि सोंनाया बिदिनो आंखौ सापर्ट खालामबाय था नोंथांमोननि अननायखौ आंनि फारसे अरायबो बेबायदिनो होबाय था स' दिनै आं आंनि सोंनाय फिननायनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनो सानबाय गोजोन्थों गासिबो मोजाङैनो था आरो हेपियै था पजिटिभै था बाय गासैखौबो